सुगाव समस्तिनि आरो सराइबिलनिबो लोगोफोर दं दिनै 14 जन जोङो बेवहाय दिनैहाय अफिशियेलि जइन जाफैनाय जाहैबाय BPF आव दा मेन रिजनानो जाहैबाय जोङो गामि ओनसोलावहाय रोंनानै रानानै ओरैनो थानाय मानसिमोन जेनेबा जोंहा जेबो मोनफ्रोमबो पलिटिकल पार्टिजोंहाय जोंहा जेबो कानेक्शन गैयामोन दा दिनै जों साननानै जों रायलायलायनानै BPF आवहाय जों अफिशियेलि जइन जानानै गामि लेभेलाव बा जोङो जेनेबा गावनि ब्लकआव गावनि प्राइमारियावहाय बा गावनि गामि ओनसोलावहाय जोङो ससाइटिनि थाखाय जों कन्ट्रिबिउट खालामनो हालाङो खोमा साननानै जोङो जइन जाफैनाय जाहैबाय दिनैहाय दा लोगोफ्रा जोंना सराइबिलनिबो दङ सोरबा सराइबिल समस्तिनि दं आरो सुगावनिबो दं आरो जोंजोंहाय लोगोफोर दंबावो मेरला गुबुन दिनै फैनांगौमोन नाथाय बेलेग रिजन्सनि थाखायहाय फैनो हायाखिसै दा बिसोरो नेक्स्ट टाइमाव फैनाय जासिगोन बिसोरबो फरायनानै थानाय ओरैनो गामि ओनसोलाव गोग्लैसोनानै थानाय मानसिफोर दा ज' रायलायनानै बे डिसिसनखौ लानाय जादोंमोन दा जा नुजाफैनो हादों दिनै 14 जन जोङो दा 14 जन दिनै अफिशियेलि जों BPF आव जइन जाफैनाय जाहैबाय आरो जोङो बे इलेक्शनावहाय जोङो जोंनिफ्राय जा हागौ जेनेबा कन्ट्रिबिउट खालामनानै सापर्ट खालामनानै BPF खौनो जोङो देरहाहोनो बा नेक्स्ट इलेक्शनावहाय जोङो सरकार दानोखौहाय जोङो मदद होगोन नोंथांमोना गोसो गैया नामा बे UPPL आं पार्सनेलि BPF खौनो मोजां मोनखायो गोदोनिफ्रायनो आरो जा नुबोदों जोंहा डेभेलपमेन्टनि खेथ्रआव नायोब्ला बे 17 इयार्सआवहाय 17 बोसोरावहाय जा डेभेलपमेन्ट जानांगौ जेनेबा जों नुबोखानाय दा बेखायनो आं सानोदि आरो जोंहा नेक्स्ट बारावबो सरकार दायोबा बिनिफ्राय साबसिनखौहाय जोङो डेभेलपमेन्टखौ नुनो मोनगोन बेखौनो लानानै आरो आइडियलजिफोरखौ जों मोजां मोनखायो BPFनिखौ जेनेबा इउनिटि स्ट्रेंथ जोंहा बेवहाय गुबुन जाथिया जेनेबा गुबुन जाथि बा गुबुन हारिखौ लानानै दावराव-दावसि गैया ज' जानानै लोगो जानानै जोङो सरकार दालांनांगौ बा जोङो सापर्ट खालामलायनांगौ ससाइटियाव पिस एन्ड प्रस्पेरिटिखौ लाबोनांगौ ओंखायनो BPF खौ जोङो सापर्ट खालामनाय जादों येस 100% बेखौ 100%आनो जों देरहागोन